खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिजनी फानबारि सानजा दानसोरां गामिनि मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया गोमानानै दङ। कुमारी खाथियाव इउपिपिएल दोलोनि सुबुं गमा बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 1138निबो बारा सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। सेमेन्सापुरी शंकरदेव शिशु नेकेटना दिनैनिफ्राय 55थि सान बोसोरारि गेलेमु सप्ता जागायबाय। बर' बिजोंनि थाखो 2नि फरायसाफोरखौ गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोजानाव थानो बिथोन होदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरारि थान्दै जखनथाया 10 आरो 11 खालाराव खुंफुंजागोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 6 जानुवारि एबा सनिबारखालि नखराव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै न'निफ्राय खारखोमानानै दङ मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया। फोरमायनो नांगोनदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी फानबारि सानजा दानसोरां गामिनि मिथिंगा औवारिनि बिसि आरो 8 बोसोर बैसोनि उन्दै फरायसुलि भुमिका औवारिनि बिमाया थांनाय सनिबारखालिनिफ्रायनो न'आव गैया। सन्देह खालामनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सासे सेंग्राजों उन्दै फरायसुलि भुमिका औवारिनि बिमा जयश्री औवारिया दोनखारलांदों होननानै नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय सनिबारखालि फिसाय मिथिंगा औवारिया फुंबिलिनि 8:30 रिंगासोआवनो खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो थाखो 2आव फरायफुनाय फिसाजो भुमिका औवारिया फरायसालियाव थांदोंमोन। बेजों लोगोसेनो मिथिंगानि औवारिनि बिमा अदेबानि जयश्री औवारिनि बिखुनजो रमे औवारियाबो बाजाराव ओंखारलांदोंमोन। बेबायदि नखराव रावबो गैयै खाबुखौ लानानैनो गुबुन गोसो थोखुमानाय हाबा जायै सेंग्राजों दोनखारलांदों होननानै मिथिंगा औवारि आरो बिनि नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होदों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया आलादायै गावारि गंसे मबाइल लाखुमायोमोन, जायखौ गावनि अनगा गुबुन रावबो मिथियामोन। नखरनि सुबुंफोरा फोरमायबावदों दि जयश्री औवारिया 4थि सानावबो नखराव नुजाथि फैफिननायखौ लानानै फिसाय मिथिंगा औवारि आरो नखरनि सुबुंफ्रा गोबांथार दुखु जारलायाव थानो गोनां जादों होननानै फोरमायदों। मानोना थाखो 2आव फरायफुनाय फिसाजो भुमिका औवारिया बिमा गैयैनि जाहोनाव जाया लोङा गाबबाय थानायखौ नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा रोखायै फोरमायदों। बेनिखायनो मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया जेरावखि थाया मानो आरो थाखो 2आव फरायफुनाय उन्दै फिसाजोनि दिखारखौ गोसोखांहरफिननानै न'आव फैफिननो थाखाय नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा खावलायहरदों। सोरबा गुबुन सेंग्राजों थांदोंमोनब्लाबो बे समाव मिथिंगा औवारिजों लोगोसे नखरनि सुबुंफ्रा बोजबफिनगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। ओरैहाय जयश्री औवारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8011047881 जानबुं अनजिमायाव खिन्था हरनो थाखाय मिथिंगा औवारिनि नखरा गुरैयै खावलायहरदों। लकसभा बिसायख'थिया सौफैनो सम जाहांनाय लोगो लोगोनो आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिनि बारहावाया गोख्रोङैनो बारनो लानायखौ नुनो मोन्दों। फैगौ बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल दोलोआ तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव 26 नं दारांगाजुलि ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव कुमारी खाथियाव मोनसे सुबुं गमा खुंफुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दरं उदालगुरि लकसभा बियाबाव बिपिएफ दोलोआ बिजाथि होनो हानाय थासारियाव गैया आरो हाग्रामा महिलारिया गावसोरनि मावथिफोरखौ लाखिनो थाखायल'सो दरं उदालगुरि लकसभा बियाबाव बिजाथि होनो सिगांदों होननानै खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोनो। बेजों लोगोसे बावैसो गुबुन गुबुन मासिफोराव 4 ग्रेडआव कन्ट्राक्चुएल साख्रिखौ रेगुलार खालामना होनायनि सोंनायनि फिननायाव बिटिआर सरकारा थांनाय हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनाय समाव कन्ट्राक्चुएलआव माखासे साख्रि होनानै गालांनायखौ रेगुलार खालामनाय खामानिखौ बिटिआर सरकारा मावबाय थानाय जादों होननानै बुंथिनायखौबो नुनो मोनो। लोगोसे बावैनो फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि थाखाय फोसावलाय फोसावना इन्टारभिउनि जोहै माखासे फोरोंगिरिनि लांदां जानानै थानाय मासिफोरखौ आबुं खालामनाय जागोन होननानैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमएलए जलेन दैमारी, एमसिएलए आरो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि माधव सेत्री,
आइजो गांखंनि नेहाथारि हेलेना बसुमतारी आरो गोबां UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। सिमेन्सापुरि शंकरदेव शिशु निकेतननि 55थि बोसोरारि गेलेमु सप्ताया दिनैनिफ्राय सानबानि थाखाय जागायबाय। दिनै फुंनि 8 रिंगायाव मनीषा गगैनि दैदेननायाव मोनसे सुबुं साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लानाय जायो। फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि दिलीप कुमार गगैआ फुंनि 8:30 रिंगायाव फिरफिलाखौ बिरहोयो। बे फालिथायाव कुम्पेश्वर फुकन, दुर्गेश्वरी शंकरां, असमिया सयकियानि दिथायाव फरायसाफोरा ब्याम, योगा आरो मोसानाय मेथाइफोर दिन्थिफुंदोंमोन। सिमेन्सापुरि शंकरदेव शिशु निकेतननि गेलेमु आरो देहायारि गाहाय कुम्पेश्वर फुकननि दैदेननायाव फरायसाफोरनि गेजेराव मोनसे गेलेमु बादायलायनाय खुंनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बे गेलेमु बादायलायनायाव थाखो 1 नि गेजेराव 50 मिटार माराथन रेस, थाखो 2 निफ्राय थाखो 5 सिम 100 मिटार खारनाय, 4 निफ्राय 5 थाखोसिम गोलाव बारनाय, फैबाय थानाय जिरायनाय साधना, टेक्ली ब्रेकिं, दिदोमथि गेलेनाय, थाखो 6 निफ्राय 10 थाखोनि गेजेराव खो आरो काबादि गेलेनाय बायदि बायदि आगुनि गेलेनाय होनाय जायो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर ओनसोलनि गं 8 फरायसालिफोराव थानाय बर' बिजोंनि थाखो 6 नि फरायसाफोरखौ 2024 इं मायथाइनि गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय ओंखारलांनो बिथोन होदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादा। बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि जानायनि थाखाय खुद्रिखांदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा। थांनाय 29 आगस्ट 2023 खालाराव आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों बे जेंनानि सायावनो सावरायलायनाय जादोंमोन आरो गनायथिबो होनाय जादोंमोन। आसाम सोरखारा जेब्ला बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि फरा बिजाबखौ इंराजि बिजोङाव फरायनायनि थांखि लादोंमोन, बे समावनो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै गोख्रों हेंथा होनानै बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोंजोंनो फोरोंनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदोंमोन। बेफोरबायदि दाबि खालामबोसेयावबो 2024 इं मायथाइनि गुणोत्सव आनजाद खुंफुंनायाव थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि जानानै फैयो। बे जेंनानि सायावनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा खुद्रिखांदों आरो फरायसाफोरखौ गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय जानगार जानो बिथोन होदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरारि थान्दै जखनथाया जिल्लानि सिङावनो थानाय पानेरि दख'रा एबसुनि बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव 10 आरो 11 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंजागोन। बे हाबाफारिनि सिगांनो दिनै गेलेनाय आयदायाव मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुङाव बुलुर बादायलायनायखौ बेखेवजानाय जायो। बे हाबाफारिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गेलेमु नेहाथारि मणिराम बरगयारिया बेखेवनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।